बे जोंनि बर' हारिमु लाइमोन आफादनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि बर' हारिमु दामजु माखासे दामजु हारिमु जेरै खाम सिफुं सेरजा जथा गंगोना बेफोर रोंगौथिया जोंनि बे ओनसोलाव साखाथि फाखाथि ओनसोलाव गोबां खम। बिनि थाखायनो जों बे थांखिखौ लानाय जादों जोंनि बे बर' हारिमु लाइमोन आफादखौ दानानै जे जोंनि साखाथि फाखाथिनि बर' लाइमोनफोरखौ जोङो ट्रेन खालामनो फोरोंनो। गिबियावनो जोंबो एफा एनै रोंगौ दा रोंथ'वाखै, बिनि थाखायनो जों बै मोनसे टिमखौ दानानै जोङो साननैसो उनाव जे जोङो फोरोंगुरु लेंहरनानै जोङो गाव सोलोंना लाग्रोगोन। बेनि उनाव जोङो जोंनि साखाथि फाखाथिनि बर' लाइमोनफोरखौ ट्रेन एबा फोरोंगोन गामि गामि थांनानै बा बर' ओनसोल थांनानै। आरो बेजों लोगोसे जों बे खैरोगुरि बाथौ थानसालिनि साखाथियाव थानाय लांदां हा बेयाव जोंनि मावखुलिजों लोगोसे जोङो बेयावनो बड' मिउजिकेल इन्सटिटिउट एबा एकाडेमि लुनायनि जों थांखि लादों। बेयाव जोङो अफिसजों लोगोसे मिउजिकेल इन्सटिटिउट लुनानै जोङो जोंनि साखाथि फाखाथिनि लाइमोन गोसो गुदुं हारिमुआव गोसो गुदुं लाइमोनफोरखौ जोङो बेयाव फोरोंनो हायो नामा। ओरैनो फोरोंनायल' नङा, सासे सार्टिफाइड मिउजिशियान बड' मिउजिशियान जों खालामनो हायो नामा, बिनि थाखाय जोङो नाजागोन। आरो बेनि थाखाय जोंहा नाजानाया सोलिगासिनो। आरो जोंनि बै आफादखौ रेजिस्ट्रेसन आफाद खालामनो थाखाय जोङो संबिधान लिरनायनिबो जोङो प्लानिं खालामगासिनो। एसेनोसै।